morning, guys. Everybody lazy zakhavaya hatane. Sikarna na babai sador singolo thana logi khai. Jina ekdam thanda adhar. Dane nania ulta. Jiran dongas ne. Lengas nango. Todo brush kalam ne nani. हाँ ये लगाओ ना हैं ये लगाओ क्या लगाना क्लिप लगा तेरे को ब्रश करना भी हाँ मैं ये लाओ आओ फाइनली BBMP भाई भाई सैनिटाइज खालाम गासिनो बिल्डिंग को निले जोंना बेराफुंजानि अखा हालायबाय ब्रेकफास्ट पर रेडी जाबाय थु जाहैगोर दिनि दिनै एसे हेवी बानायखाबाय थाबुखैनि क्या है वो ये पापा का चाय नों जे रखमबो मानसि जाया जाथों नोंथाङा मोजांल' जा that's a good morning everyone welcome back to the channel आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ ब्रेकफास्ट जाखांबाय ओमफ्राय नानिजों आंजों ओरैनो लेजि जालायगासिनो दिनै लेजि दिन एकदम लेजि ओमफ्राय जोंनि बिल्डिंआबो सैनिटाइज जाबाय दिनै एसे मोजां मोनबाय गोसोखौ सैनिटाइज हो गया माँ तो मुझको स्कूटर चाहिए स्कूटर चाहिए ठीक है लेकिन घर के अंदर खेलेंगे ठीक है बाहर नहीं हाँ गुड गर्ल दे होमबालाय दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि नोंथांमोनहा नायलांदो दे गुड मॉर्निंग एवरीवन फुंनि हाबाफारिया जोब्बाय नानिया गाइखेर लोंगासिनो क्या खाना आपको आज लंच पे मिल्क गाजा दाखलाम मा जानो क्या खाना है राइस मिल्क बस जागासिनो दामानि गाजा खालामगासिनो आसोला हे औ नो आपको क्या चाहिए बोला आपने टीवी चाहिए टॉयज टीवी आपका जैसा मेरा जैसा टॉयज टीवी क्या करोगे टीवी का गेम मॉल्स पे मेरे को वेगा सिटी मॉल पे भी चाहिए वेगा सिटी मॉल जाना उधर एक कार भी है मेरे को पसंद है ऐसा क्या ठीक है छोटा कार भी है छोटा स्कूटर भी है मुझको पसंद है मेरे को खेलना है ठीक है नांगो लिस्ट जुबा माला बाबू पूरा बिल्डिंग को सैनिटाइज खालामजोबगासिनो जोंना सामफ्रामबो संनो दिगदारलै मा संगोन मा मागोन दिनै जाहैबाय आलु जहलजों नाजों सिंपल खाना ओमफ्राय आंनि चार्ज मामा हाँ आपका खाना भी दिखाऊं मैगंबो लायनांगौ दिनै मैगंआनो जोबजोब्बाय गासिबो नै नानिया गेलेगासिनो हारसिंनो आयै बुग्लुं जुग्लुंखा What is this? Soup. Wow, what soup is this? Chocolate soup. Chocolate soup. चलो पापा खाना बना रहा है ठीक है बानायगोन दिनलै एसे थाबनो ट्रान्सफर्मारानो बेरफुबाय दा मफाय बेरफुगोनथाय बयबो बेलकानियाव फैनानै नायजोब्बाय मा बेरफुदों ट्रान्सफर्मारानो थांखाबाय जेनेरेटर जिंदाबाद मोनसे नङा मोनसे जिनिस जागासिनो दामानि Do you have any idea what we're gonna do today? I don't have idea. You don't have any idea? And you?
Even I don't have any idea by my head what to do. Doni ma kalamgen फिसा ओरैनो दिना जेरै थाङो थांफानोसै दासो ओंखाम मोनजाबाय ओमफ्राय जोंना दिनै आलु ओमफ्राय ना मैगं मैलाबो लायनांगौमोन दिनै एसे खिन्थु अनलाइन अर्डार खालामबाय बिल्डिंखौ दिनैसो सैनिटाइज खालामदों नालाय न'निफ्राय ओंखारला दिनै एटलिस्ट दा बेलासियाव फैनो हागौ नङाबा गाबोन फुङाव फैगोन बे जानांगौ दंखायो बेलासि दिनैनि थाखाय देलाय होमबालाय लोगोफोर जागोन दिनै एसे दिननि खामानि खालामखांनानै नै दासो जिरायनो मोनदों नानिया नै मा खालामगासिनो ओइ say hi Hi. where you seated sure look here I want to wear some seat belt. you want to wear seat belt For this? let's go watch movie now mama nice movie okay Okay, I'll do. good I am coming 1 second to mana ini saya time pass nombor ini khobarato 1 week extend जाबावबाय next week आवबो फैनो हानाय नंला next week end आवसो Saturday नङाबा Sunday आवसो फैसिगोन दा next week आव नानिजों आंजोंल' जासिगोन से जाला जासिगोन किन्तु मैनेज खालामनांसिगोन उपाय गैला गिर गया मम्मा नै नानिनि ओंखाम एसे जगार खालामदों ओरैनोथ' पिज्जाबो बिहरबाय बे नानियाबो जागोन एसे हाँ homework पापा homework खालामनो बिगासिनो गाबोन स्कुल दंना नानिना दिनै जाहैबाय गाइखेरजों एसे खीर टाइपनि बानायगोन राइस दं गाइखेर गुदुं खालामगासिनो गाइखेरजों लोगोसे होफागोन किशमिश काजु ओमफ्राय पेस्ता बादाम नानिनो न'नि जाहोगोनसै ओमफ्राय गाव पिज्जा जानो लुबैबा जाफाथोंसै आंजों हाँ दे रे मा नानिनाबो राइसआ जाबाय खीरा ओमफ्राय आंनाबो डमिन'आ सफैबाय दिनै पिज्जा मोनजासिगोन पिज्जा Meher, it says long and short. Short क्या होता है छोटा हैं and long मतलब लंबा तो इसमें आइडेंटिफाई करो कौन सा लंबा है ओके एंड सर्कल करो उसको हाँ वेरी गुड ये वाला इसमें इन दोनों में कौन सा लंबा है विच इज लॉन्गर हाँ वेरी गुड अच्छा नेक्स्ट वाले में ब्रश में देखो कौन सा लंबा है वाह लंबा को क्या बोलता है Big. लॉन्ग ओके लॉन्ग this is long and this is short okay which is long here this one okay Meher ओंखाम जागोनसै No. दिनै रायजोफोर जोंना ओंखामाबो रेडि जाबाय पिज्जायाबो फैबाय जादिनि ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ सब्सक्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye